हर जाबासो खोनायो आरोना। Dibasu I one thank you so much. Purnima थाथ'दो मिक्स नों आं मा होनदों आं नंला बिएसपिनिसो जाबायना बेखायनो थाला आं बायबाय फाग्लाया थांनो मा होनो सान्सखौ नागिरखाबाय थांनो सान्सखौ नागिरखाना थगायलायबाय हनै। एस पि मा होनदों संसार दैमा like done please check and comment बाय जोंना संसार दैमा नोंखौ मा होनो साब खालामबायनो एस पि बड'आ चेक खालामदो। ओमफ्राय टिन मा होनदों नंगौ नामा आगै संसार होनबाय जोंना। एस पि मा होनदों सेदु सुनि फुटबल होनबाय जोंना सेदु गुड नाइट लाबाय। ओमफ्राय संसार मा होनदों स्क्रिनशट खालाम दोनदों आं होनदों अके। बिस मा होनदों कनिमा नों मालायनिखौ नोजोर होदोंना होनबाय जोंना बिसबिया। टिएन मा होनदों मोनखि मिक्स होनना बुंदों जोंना। अके thank you रजिसना गोलाव सम थानायनि थाखाय। धोरोम बय फैदों जोंना लाइक दान आदा होनदों जोंना। अके thank you धोरोम बय लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे। आं मस्ट welcome आंनि एलबि स्क्रिनाव। संसार मा होनदों औ आब' होनबाय जोंना। ओमफ्राय धोरोम बय अन thank you so माच बिसबि कनिमा सना होननानै मिनिहरबाय हनाय। कनिमा सना मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो फैगौमोन ना थांसैबो एसेबो अनलालै कनिमा नोङो अनदोब्रा एसे। ओमफ्राय मा होनदों जोंना दिना एस बि एन्जर सैमा आथिं बहा ओमफ्राय जोंना बैथिं खारलाय बिथिं खारलाय खारदों नामाब्रा। ओमफ्राय धोरोम बय welcome welcome होनबाय जोंना। थाम्फै अरदोंलै बाल। कनिमा मा होनखो जोंना लादो नों बिस बि सना आं लाला दे नों लादो मिक्सखौ बारना होनदों लाइक दान सना बिबोनां होनदों जोंना। बिरु सार लाइक दान सना बिबोनां जाफैबाय जोंना। Thank you Biru sir like देने के लिए। ओमफ्राय धोरोम बय मा होनदों मा ओंख्रि जाखो आदा होनना बुंदों। आंना दालि ओमफ्राय ना दङमोन। ओमफ्राय डिएन अन thank you so much. S B मा होनदों भिडिअ नायदोंमोन आं होनदों। अके ओमफ्राय बिरु मा होनदों बोरिया बोरिया हेन मा होनखो जोंना मा होनखो बानियान बानियान हे होनबाय जोंना। बानियान बानियान ना बोरिया बोरियानखौ बुजिला। धोरोम बय मा होनदों डिएन ओंखि मा ओंख्रि जाखो होनना सोंबाय। संसार मा वाइट खालामबाय जोंना संसार। डिएन मावजि आं भिडिअ नायदोंमोन बाय धोरोम बय welcome welcome बाय बिसबि मा होनदों आंना एमबि गैला मिक्स मा होनदों सना गल गल जाबाय होनदों। ए नोंनाबो जोब्बाय आरोना। ओमफ्राय मा होनदों आंनाबो दहाय जोबदोंमोनलै 33नि बे मा होनो सेदुआसो सोना हरखो ना मा आं वाइफाइ लाखाबायमोनबो। ओमफ्राय मा होनदों हायनासि मा होनदों 1 GB सोना मा होनदों सोनाय एमबियाबो जोब्बाय आंना मिक्स होनबाय जोंना। कनिमा मा होनदों ओंख्रि गैया मिक्स फाख्रि नों आंनि सना नंला बिसबिनिसो जाबाय नोंहा होनबाय जोंना। ए फाग्लिया खारनो सुबिदा नागिरगासिनो ना थगायनानै। सेदु मा होनदों सोर लाखो मिक्सेलखौ होनबाय जोंना हनाय सोर लाखो होननानै सोंदों हनाय जोंना सेदुआ। गुड नाइट होननायखाय उन्दुबाय सानदोंमोन जोंना। ओमफ्राय धोरोम बय मा होनदों डिएन नोंखि I love you होनना लाबोहरबाय। धोरोम बय अन thank you so माच धोरोम बय अन थानायनि थाखाय। डिएन मा होनदों धोरोम नोंखि ओंख्रिया दालि सिबु दावदैसोमोन होनबाय जोंना। हामफैलै धोरोम बय अन thank you so माच। संसार बिरुभाइ मा होनदों हिउस इउ होनबाय जोंना। ओमफ्राय धोरोम बय अन thank you. ओमफ्राय बिरु मे खाना खाता हु अके होनना बुंदों। अके बिरु सार खाल'। डिएन अन thank you so माच। ओमफ्राय मा होनदों जोंना हायनासि मा होनदों रजे जि उन्दुनो ओंखारबाय नामा होनबाय। स्मिता मा होनदों हाय सना गुड मर्निं होनबाय जोंना। स्मिता लाइक दान सना होनदों thank you. धोरोम बय मा होनदों गोथाव दे नोंखि आंबो जागौमोन होनबाय जोंना। हायनासि मा होनदों आब' कनिमा नों एलबि होला नामा होनबाय जोंना। कनिमा एलबि होला नामा ना सोंहरदों जोंना हायनासिया खोन्थाहरदो दे। स्मिता अन thank you so much. S B संसार दैमा ब्र होनदों मा होनदों मोनसे मा होनदों लं 3 मिनिटनि भिडिअ नायनानै लाइक कमेन्ट साब खालाम दे नङाब्ला मा होनदों आनसाबस्क्राइब जायो ब्र ब्रादार होनबाय जोंना। टिएन मा होनदों हायना जिउ मा होनदों ओंखारथ'वाखै सना होनबाय जोंना। डि बासुवा अन thank you so माच। सिदु मा होनदों आं हरनाय मिक्सेल नों 100% जोब्बाय बुंदोंमोन ना बेखायनो होनबाय जोंना। ओमफ्राय मा होनदों।